हेलो एवरीवन खुलुमबाय आरो नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो एबाउट बड' सेलिब्रिटिस इउटुब चेनेलावहाय बरायग्रोनानै लाग्रोनाय जाबाय लोगोफोर। स' लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव फैदों आं दायो गोदानै फैनो गोनां मोननैसो आपकामिं अफिसियेल बर' मिउजिक भिडिअनि सायाव आपडेट लानानै। ओरैनोथ' नोंथांमोना बे भिडिअनि टाइटेल थाम्बनेल आरो इन्ट्र'खौनो नायनानै एसेबाबो मिथिखाबाय जानांगौ नङा होमबा लोगोफोर। स' लोगोफोर बे गोदानै फैनो गोनां आपकामिं अफिसियेल बर' मिउजिक भिडिअफोरा मा आरो बेखौ जोङो बबे प्रडाक्शनाव नुनो मोनगोन आरो सोर सोरखौ फाव खालामनायखौ नुनो मोनगोन। स' बेफोरखौ आबुङै मिथिनो थाखाय नोंथांमोना भिडिअखौहाय जोबजासिम नायलांबाय थादो लोगोफोर। स' लोगोफोर बे गोदानै फैनो गोनां आपकामिं अफिसियेल बर' मिउजिक भिडिअफोरनि गेजेराव गिबि आपडेटखौ होनो सानदों। स' लोगोफोर दायो जाखांफुनाय मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि खनसाय ब्रह्म आरो फुंबिलि बसुमतारी बिथांमोननि रोजाबनायाव बावखुंग्रि हाजोनि अन्थाइ थापा मुंनि मोनसे मिउजिकआ दाख्लैबावै गोबाङै ससियेल मिडियायाव ट्रेन्डिङै सोलिदोंमोन नङा होमबा लोगोफोर। स' लोगोफोर बेनिनो बावखुंग्रि हाजोनि अन्थाइ थापा अफिसियेल बर' मिउजिक भिडिअ फैनो थांगासिनो जोंहा फुंबिलि अफिसियेल इउटुब चेनेलनि आन्दारावहाय। ओमफ्राय लोगोफोर बे गोदानै फैनो गोनां बावखुंग्रि हाजोनि अन्थाइ थापा बे आपकामिं अफिसियेल बर' मिउजिक भिडिअजों गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोनगोन बर'निनो गोजाम लिजेन्डारि फावखुंगुर अमप्रकाश खेरखातारि बिथांजों लोगोसे दायो जाखांफुनाय मेथाइ रोजाबगिरि फुंबिलि बसुमतारी बिथांखौ। स' लोगोफोर दायो बे आपकामिं अफिसियेल बर' मिउजिक भिडिअनि शुटिंआ सोलिगासिनो दङ। नोंथांमोना सोर सोर नायनो थाखाय दानिफ्रायनो जोबोरै एक्साइटेड जानानै दं कमेन्टआव खोन्थाहरदो लोगोफोर आरो नायनो थाखाय सानैसो नेनानै थाथ'दो। ओमफ्राय लोगोफोर गुबुन मोनसे नेक्स्ट आपडेटआव दं जोंहा लोगोफोर दायो जाखांफुनाय बर'नि मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि जेसि नार्जारि आरो फुंबिलि बसुमतारी बिथांमोननि रोजाबनायावनो आरोबाव दोंसे गोदान बर' मिउजिक भिडिअ फैनो थांगासिनो। स' लोगोफोर जेसि नार्जारि आरो फुंबिलि बसुमतारी बिथांमोननि रोजाबनायाव फैनो गोनां बे आपकामिं अफिसियेल बर' मिउजिक भिडिअनि मुं एबा टाइटेलानो जाहैबाय अ अनजालि। ओमफ्राय लोगोफोर बे गोदानै फैनो गोनां अ अनजालि आपकामिं अफिसियेल बर' मिउजिक भिडिअजों गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोनगोन बर'निनो मुंदांखा फावखुंग्रि फुजा मोसाहारि बिथांजों लोगोसे बिबेक गयारि बिथांखौ। ओमफ्राय लोगोफोर बे आपकामिं अफिसियेल बर' मिउजिक भिडिअनि करिय'ग्राफखौ खालामदों लिसान रामसियारि बिथां। ओमफ्राय लोगोफोर बे आपकामिं अफिसियेल बर' मिउजिक भिडिअखौ जों नुनो मोनगोन इउ एन क्रिएशन इउटुब चेनेलनि आन्दारावहाय। स' लोगोफोर दायो बे आपकामिं अफिसियेल बर' मिउजिक भिडिअनि शुटिंआ जोब्बायानो जानांगौ। स' नोंथांमोना नायनो थाखाय सानैसो नेनानै थाथ'दो। स' लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै गोजोन्थों एन्ड थेंक्स फर वाचिं।